सनाफोर नै मर्निं आहा नै 7था जानाय लोगो लोगो खख्लिंजों जोगोनारजों मोनबाय ओरै मेगिबो संखांबाय फिसाजा मेगि जानोनो दिनैबो फरिखा दङ नालाय एकदम सानसेबो बाद गैया फरिखाया सप्तासे फुराखा शनिबारसिम समबारनिफ्राय जाबाय मिसका आरो ओरैनोबाबो जोंहा बाहागि थैनायनि मिरामिसखा नालाय सनाफोर नै मिरामिसखौनो लेथेब लाथाब गोथाव संलायबाय ओंख्रि संनानैनो बराय हरलायबाय नायलांदो दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम स्कुलाव दोनलांनानै फैखांबाय सनाफोर फिसाखौ स्कुलाव दोनलांनानै फैखांबाय सनाफोर सनाखौ ओरैनो बै दुब्लि बारियाव दैया रानजोब्बाय नालाय ओरैनो फिदिंनानै लाबोनोसै आङो थानो बायो बे न' सिङाव थानो बायो ओंखायनो गामसाजों बाफिनबाय आङो बाग्राखौ दोननानै ओमफ्राय दुब्लियाव दसे थाबायनोसै जों सान्दुं गोसायाव नामा ओरैनो हरलाय बाजादों नामा मिथिं ना बेरायनोसै ना जाना माइयानो लेमजोब्बाय नै उन्दुजोब्बाय माइयानो उन्दुजोब्बाय ना बे माइ हाजोब्बाथाय दुब्लियाव गेलेनो मोजां जाथारनोसै जोंना आरामनो न' बिल्डिंआव गाखोहैनि दतमानि एबार मेसेङाव लुफैफिनसिगोन खोमा मेसें जाबायना थांनाय बोसोर मेसेङाव लुदोंमोन एबार लुफैफिनसिगोन दै रानजोब्बा फ्लाइअभारा नै बालाफ्राबो लाबोखानाय दंफैखायो नै मालाय फौजियावनो बेस्राबो नैबे दा बिल्डिंजों गाखोनानै थानाया बियो फौजियावनो आर्मि ओंखारालै ओंखारनो जालायलायदों माखौबा माइया मोनजोब्बाय ओरैनाबो नों मोजां मोनथारदों बेरायनो मोननायखाय सिरिथार आमैखिया ओइ ओंखारालै ओंखारा बिब'खौ टाइम जानायखाय लांनोसो फैफिनबावबाय सनाफोर जोङो नै खाथियाव हाबाना फुजाथाय नेगासिनो दं टाइम जाथ'वाखै बै मोनसेखौ हानना लाबो कम्बला जोंना बे गोजां कालार सनाफोर ओंखायनो बक्स फालें सिङाव कम्बल दंबावो ओंखायनो हाबलांदो ओइ खनाथिंसो दंथारो नैबेखौ खेंबाथाय आं मारिफिननो हाया गोराथार सानैया ओंखायनो बे सिंथिं बेखौ नङा बै गोजाम मोनसेखौ बे गोदानखौ जोमजाया बे आगै उन्दैयाव माबा हासुला हासुलि बै सिंथिं दङ हाबलांथारदो थांजाया जायो नामा आंनो हाबो ए आब'आ हाबदों फांदो आब'खौ फांथेनानै दोनदो गुड मर्निं सनाफोर नै टाइमा 3:52 जाबाय आरोना मुसारि सिङावनो दङ सिखारबाय आङो जोंना नोंस्राखौ मैया फैफिनदों आरोना सुटिया ओमफ्राय दहाय 1थासोआवनो मोनफैनांगौमोन नै 4था जालायलायनोसै ओमफ्राय फन हरबाबो आंहाबो दासो बोरैबा ग्रोब सिखारनाय टाइमखा नालाय आंना बे 4थाया ओमफ्रायो सिखारबा नायबा टाइमा माला 4था जानोसै ओमफ्राय फन हरबाय आं फनखौनो रिसिभ खालायासै ओमफ्राय लोगोबो दंखायोमोन नालाय सासे बेलासि पारानि ओमफ्राय बेनि हिन्जावनाव फन हरबाय आङो ओमफ्राय माथो 1थायाव सफैनांगौ दंमोननो मानो दाबा सफैयासै होननानै फन खालायबा ओमफ्राय फनखौनो हमाखै आं फन हरदोंमोन होननानै नों हरलाय होननानै बुंबाय आं बेहाबो जि गिलायलायबाय आरोना माबाफोरसो जाखो ना माखो होननानै ओमफ्रायो फन हरबाय ओमफ्राय हमबाय आरोना ओमफ्राय दासो सफैबायनो फैगौ ओमफ्राय आङो दुगैयाबाथ' न' सिङाव हाबखाया नालाय सनाफोर दुगैनो आं दै गुदुं फुदुंनानै दोनसै आरोना नोंस्राखौ मैनो आंबो नै खामानि जागायनोसै मैयानिफ्राय दिनैसो मैया भिडिअखौनो लायासै आं सनाफोर आरो फरिखाबो नालाय एकदम टाइमानो जाथाराखै आरोना दामानि भिडिअखौनो सानफ्रामबो रेगुलार आगारनो माने समा मिलायाखै फरिखा जोब्बाथाय सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानोसै आरोना सनाफोर
बिदिनो सानसे भिडिअ लाबोथ'गोन आरो आं दा सानफ्रामबो आगारनो हायाबाबो सानसे उनाव बिदिनो भिडिअखौ आगारगोन आं सना दै फुदुंना लागोनसै आङो नोंसा गुमैनो दुगैनो थाखाय सनाफोर नोंसा गुमैखौ नुफुबाय थासिगोनलाय आरोना कयेकदिन भिडिअआव बेबो माने फिसाजो गेदेरा मिथिबावा बिफा फैनायखौ बिफायाथ' सुटिथ' फैखानांखागौमोन नालाय सुटि मोनबा ओमफ्राय सुटियानो केन्सेल जाबाय थायो ओमफ्रायो मा होननानै खोन्थानो जायो आरोना सुटि केन्सेल जाफिनबाथाय सोंबाय थायोना फैनो होननानै मिथिबाथाय गोसोखौ फुर्ति मोनसे फिसाया बिफा फैनो नागिरबाथाय ओरैबायदि खुसि जाखायो नालाय फिसाजो गेदेरा उन्दैयाथ' दा बारा मिथिथ'वा नालाय गेदेराथ' ओरैबायदि बिफानि फाग्लिखा ओरैबायदि बिफाखौ मोजां मोनो ओमफ्रायो मिथियाखै दा बिफाखौ नुबाय बायबा खुसियानो जाथारनांगौ बियो सोखानाय दं फुदुंनोसै आं थाबनो सफैबायानो नै थथ' गाबनाय खोनादों लोगोआबो ओरै गारि बिहरखादों नालाय बिलासिपारानि थांबाय बेहा मालाय फुदुंबाय थानोसै बेयावनो फुदुंबाय आं नै रारा आलासिया नै न' सिङाव हाबनो मोनथ'वाखै दाबो दै गुदुं फुदुंगासिनो दं नालाय दै दुगैखांबासो हाबनो मोनगोन हाबखाया आरोना गोदोनिफ्रायनो सनाफोर दाबसेनिफ्राय फैबाथाय फिसाफोरखौ ओरैनो दांखायाबो दुगैयागौमानि साख्रिनिफ्राय फैबा आरोना आङो सफा थफा साफा खालायजोबसै न' बां सुनोसै हासिब दांलायबाय आंहा नै न' सिबसै दुगैखांबाय नोंसा गुमैया दसे रेस्ट लाथोंसै उन्दुबाय आङो फुंनि हाबाफारियाव मुखुब जानोसैलाय आरोना सनाफोर 4टा बारबायानो खोरखिबो खेवनानै लाखाबाय आङो नै खोमसिबाबो लोगोबो दंखायो नालाय दिनै नोंसा गुमै फैबाय ओंखायनो दिनैया खमसिन जासिनबाय आरोना खेवना लाबाय आं नै आंबो सिबना लागोनसै आं नेबाय थागोनखाय खोन्थाखायाखै नालाय जोंना फिसाजोआ सिखारखाबायमोन ओमफ्राय बिफाखौ मोननो हाबनानै उन्दुफिनलायलायबावो नुवाखै नों सिनायदों पापाखौ सिनायदों सिनायाखै दा सिनायाखै सोर बे पापा नङा नामा आयु नाहरलायो फिसाजो गेदेर नां मानि थाखाय खोन्थायाखै बे माने उन्दुनाय नङादि 1टायाव सफैगोन बा 1टासिम नेगोन सोरांजासिम नेगोन बेबायदि हुदा दं बेहा बिफाखौ नेग्रांखायनो खोन्थाजायाखै आंजों आरो ट्रेनानो 1टायावनो सफैनांगौआ लेट जानानै 3:30 4टायावसो मोनफैदों नुवाखै सराफोर खामानि जोबस्रांजोबनानै आंहाबो रेस्ट लालायबाय नै फुजाबोथ' होनांखाया नालाय खामानियानो गैस्राया सनाफोर दुगैनानै लाखांबाय सिला थिला सिबनानै लाखांजोब्बाय सानाबो एसे ओंखारहांबाय फिसाजोनाबो फरिखा दं नालाय सनाफोर एसे दसे थानानै ब्रेकफास्ट खालामसै दाबो 7टायानो जायाखै 6:30 जादों बिसिनायावनो दंजोबो लाद्रा लुद्रानो ब्रेकफास्ट खालायनोसै र' दसे थानानै फिथा जानो लुबैदों आङो स्कुलाव दोनलांनायाव दा फिथा लाबोफानोसै र' ओमफ्राय मेगि संनानै मेगि जालांगोन दा नोंहा मेगि जालाङो नै मेगि मामि दे हाय होनलाय गुड मर्निं होनलाय दे होनलाय दे गुड मर्निं होनलाय मामि टुटु साहा फुदुंबाय सनाफोर नै गुदुं लोंसै गोजांबाय फुङाव दुगैनायखाय एकदम सुहाबथारबाय आरो गुमैयाबो एकदम गोजां हाबनाय मोन्दोंनो फुङावनो दुगैफैबायना बेबो ओंखायनो साहा लोंसै गाइखेर साहा गरगरा लोंसै सनाफोर ओरै मेगि संबाय नै फिसाजोनो मानि दबाय थायो मेगि जानोलायनो नै बेरे फुंजानि मेगि फुङावबाथाय मेगि जाहोनो बायो आङो जानोबाथाय जानो नै गावसिनि गोसो बायदि जाहोबाथाय एखमबा जानो नागिरा जेबो बिस्कुटजों सोलोंगोन सनाफोर मेगिखौ जाला जोङो बोराय बुरि फिसाफ्रा लोङानो बोराय बुरि लोंसैलाय जोंहा गोथावनो गाइखेर फवासेनि गाइखेर साहा खनखाहांलायबाय नै गाइखेर साया सिखाद' ओइ न' बिबुनि ओरै नाहरलाय दोथि बिबुनि थाय आइखद गाननानै मेगि जागासिनो गुसुथारबो बोथोरा बिराद थान्दा जायो सनाफोर जोंनाव एकदम दुब्लि गेजेर नालाय ओंखायनो बिराद गुसु जायो बिसिनोल' सानैनोल' ओरै आरो थिनावबो लाङोनो लाफा जानोबा दा स्कुल टाइम जानोसै आरो फरिखा माला जोबोलाय गैला साननैल'सै नामा शुक्रबार शनिबार साननैल'सै जोबथारनोसै दा सनाफोर फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो ओंखारलायबाय फिसाजो उन्दैखौ दोनलांथ'नोसै बिफाजों आं थांनानै फैनोसै आरोना गोजांनाय मोन्दोंनो बिफाया
नुवाखै गावहासो सिगां बाव गालांनो नागिरदों थांदावग्राना बियो अयभास जाबाय ओंखायनो माने थानो नागिरा थिफिना सोबाय मा थांलाना मामिया थांलाना आंखौ थांनो ओंखारखाबाय आंखौ थांहोआ एकदम थांफानो गाबबाय थानाय बिफायानो ओंखारफिनलांबाय गुसुखायनो गालांनो नागिरबाय बोरै मा नोंखौनो गालांनो नागिरदों मामिया थांफाबाय थाग्रा बिमाखौनो गारनोनो हाया एक सेकेन्डबो बिफायानो थांसिगोन जायो गोजां बोथोराव बिदिनो जाखायो बैयाव होनाय मोजां बोखोआखै गाग्राया किक गाग्राया आयो थांबावगोन थांनो मोनला ना मा बाबा थांबाथाय थांबाय थागोन ना जोंहा ना आदा मोजां लिरदो मादा फरिखाया मोजां लिर बाय थांबाय आब' थांबाय